दं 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 100 बेजों दा माबा मोनसे जाना लायनो। ओमफ्राय नामखौ खोन्थायासै आरोना नोङो। नानि गुवाहाटिनिखा नङा नोङो? बबेनि? गुवाहाटियाव फैदों। गुवाहाटि। ओमफ्राय बबेनि नों हारसिं इदि गोदाव सोराव? गोदाव सोराव नङा, जदो इयाव जदो। माथो हारसिंथार? ओइ मामियासो बबेनिफ्राय फैदों नों मोजां खोन्थाया मानो? बर' मानसि नुनायखाय नोङो माबा आलाय सिलाय जानायखौ सोंदो, हारसिं हारसिं नुनायखाय। अ हारसिं बिदि थाबाय थाजायाना स्टेसनाव। ओमफ्राय अबाव थांगोन नोङो गाबोन? गाबोन ओइथिं थांगोन, ओइ क'क्राझार, ओइ लामा साहा रास्ता। मा गामिनि होनदों मोजाङैबो खोन्थाया। ओइ आन्दायदो नामा नोङो? आन्दायद'? आन्दाया, आन्दाया, मानो आन्दायनो? मायबा आन्दाय आन्दाय। बा गुवाहाटियाव थाबो, गुवाहाटि पल्टन बाजाराना ओरैलाय। पल्टन बाजार नङा इयो, कामाख्यासो। अ कामाख्यायावथ' थाङो। ओमफ्राय मा नाम नोंना? ओइ नाम दोङो, खिथानो गोसो बानाया। ओमफ्राय हारसिं बोरै इदि? बोरै इदि हारसिं आलां फालां? गिया नोङो हारसिं? गिया, मानो गिनो? ओंखाम जादोंना जायाखै? ओंखाम जादोंना जायाखै सानाव? जायो, जादो। ओमफ्राय दालाय माखौ जागोन? जाया, दा जाया। माबा मोनसे जानो नामा? लाना फैनि जोङो। जाया, जाया, जाया। फैसा दोनखायो? जाया। अ फैसा दोननो बायो, फैसा दोननो। फैसा मोन नङाबा 100सो। नांगौ? फैसा नांगौ? ओइ नोंसिनि फैसाया गैया हा? नोंसिनाव फैसा गैया? दं दं दं। नांगौ फैसा 100? नोङो आन्दायदो ना मादो? आन्दाया, सोंबाय। ओमफ्राय मानोथो थाबायदोङो, मानोथो थाबायदों इयावलाय? थायो र' जनो गोसो जादों, बयबा मनसि। फैसाखौ होदो, फैसा 100 होदो। ए बयबा मोननालाय। मनसि, बयबा भालसि बयबा। माबा बायना जा, इयाव थानाङा, बया मानसि थायो इयाव। ओइ नोंसोरनियाव। फैसा 100 दंना गैया हो? हिसाबा नाङालै। दं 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 100। बेजों दा माबा मोनसे जाना लायनो। ओमफ्राय नामखौ खोन्थायासै आरोना नोङो। नामखौ खोन्थायासै। रिना, रिना लिरो। बबेनि, मा गामिनि? ओइ बराफोरा। दे दे, माबा मोनसे जाबानो जाबाय दे। ओमफ्राय जों नोंखौ नायफैगोन गाबोन, दंना गैया बेहाय। गाबोन, गाबोन थाग्रा, गाबोन फुङाव सोरांबाय। न'आव थानांगौ, इयाव थानाङा, बया मानसि थायो इयाव। बया मानसि थायोना? इयाव। अ। बेयाव बया मानसि थायो। ओइ मानसिफोर थानायाव थायो थां। इसियाथ' नै थांलाय फैलाय रावबोआनो गैया। आरो सेख'ना लांगोन। सोरबा सिख'ना लांगोन फैसाखौ, मोजाङै लाबानो जाबाय दे। प्लास्टिकआव सोना ला। ओइ माबालै, ओइ बया मानसियाथ' बहुद दोङो, ओइ खाथिनिनो इथिंनो बया मानसिफ्रा। नोंसिनिथियानि? अ ओइथिं सिदा सिदा सिदाफोरा मस्थ' बया मानसि, मानसि दाननो फैबाय थायो। फैसाखौ इदि खालामना खिथिबाय थाना। बिदि खोन्थानाङा, फैसाखौ इदि खोन्थानाङा। फैसाखौ सोरजोंबा थब सिख'ना लांजागोन। मानसियाथ' फुथारनो फैबाय थायो, गाबबाय थायो, जाब थानो हाया, बराफ्रावनो थानो हाया। नोंखौ बुथारनो फैदो? स्टेसनावबो नङा, आंखौ ओइ रुपफोरखौ बेफोरखौ ओइ गोजौ होनानै। फैसाखौ सोना ला, फैसाखौ सोना ला। सोना इदि जाबाय थानाङा। बिदि जाबाय थानाङा, फैसाखौ सोना ला। नै दामा दाम मानसिफोर दं, फैसाखौ सोना ला। मानसिफोरा। मानसिफ्रा नायगासिनो नै, लांगोनसो। दे होमबा जों थांसै दे। नों माबा मोनसे जाबानो जाबाय दाहाय। इयाव थानांला नोङो, नोंखौ नायबाय दं। गाबोनफोर माबा जालांसै, जानो। दे, दे, दे। गोसो जायाबा र', गोसो जायाबा गाबोन फुङाव ओइया माबा दोङो दि माबाया। दे होमबा, दे दे, जों थांसै दे होमबा। जोङो ओइ गामियाव थाबाय थानाया गासिबो। दे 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 दे, थांसै होमबा जों। गोजौ।